ơi phải đó Hello, logoku Rondwi orang खेबसे YouTube channel आं नोंथांमोनखौ Abo लाबोनाय जाबाय ơi आसा खालामो नोंथांमोना Hati मोजाङै phải इसोरनि अननायाव आंनि गासैबो आंनि गोसो Hati गोथार khanse नोंथांमोनखौ लाबोनाय जाबाय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय बेफोरखौ ai đây Hati khani mà bé fula mà chẳng gar fula mà chẳng thế này ai yang mana dah kau Jwngni aboni मिथिनानै लानो हागोन apa sih गासिबो नायनानै लानो हागोन लोगोफोर थेवबो माबाफोर लोगोफोर नायलांबाय थादो आङो पार्टि खानो फैदो नायलांबाय थादो लोगोफोर हेलौ लोगोफोर आं दिनै आरो आंनि खेबसे इउटुब चेनेलाव आं नोंथांमोनखौ दिनै बरायनानै लाबोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङै दं आंहाबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव आंनि गासैबो आंनि Hatiयानो गैला बिफां बोरायनानै लाबोनाय जाबाय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय लोगोफोर जुदि जि गोथावमोन फाथैया जायहा दिनै गोदान बार्थडेनि आंजों जे दिनै मोजां मोनोबा नायलांदो लाइक खालाम कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर जोंनि न'खर फेमिलिनि आरोना जोंहानि न'निनो आब'नि बिसिना आलासि जानो थांदों बेयावहायसो आब'मोननि न'खौ सोरबाया जुदि आन्दायोब्ला मिथिनानै लानो हागोन खिन्थानो हागोन मा फाथैसो नायनानै लानो हागोन लोगोफोर थेवबो माबामोन बे फुला फाथै खानो फैदो आंलाय फुलुंसो सानदों हेलौ लोगोफोर दिनै आरो आंनि खेबसे इउटुब चेनेलाव आं नोंथांमोनखौ दिनै बरायनानै लाबोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङै दं आंहाबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव आंनि गासैबो आंनि गोसो बिदियाल' थाथारसै बिदि बारग्राया फाथ्राहायना बिदिनाल'सो माबाथारसै जुदि जाय जायहा आंजों दिनै फल'वार्स दं जायहा आंजों माबायदि मोजां साफार लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर बिदिब्ला माबामोन लोगोफोर जोंनि बिसिना आलासि जानो थांदोंमोन बेयावहायसो आब'मोननि न'खौ सोरबाया जुदि आन्दायोब्ला मिथिनानै लानो हागोन खिन्थानो हागोन गासिबो नायनानै लानो हागोन लोगोफोर थेवबो माबामोन लोगोफोर फैदो Orang udah kahuna. Kahuna? Kahuna. Ya.